दिनै जिसुआ बुंदों जुदि जोङो मानसिनि बोलोजों मानसिनि गियानजों जोङो मावफुंनो हायाब्लाबो इसोरनियाव जुदि जों भरोसा खालामोब्ला बे व्यक्तिनि थाखाय गासैबो संसारनि नोजोराव जाथावै असम्भबा गासैबो सम्भब जेब्ला इसोरनि मानसिफोरा आत्मायाव खौसे जानानै जेब्ला बिसोरो फास्टिं आरो आरज खालामो गासै इम्पसिबलआ जाहैबाय पसिबल जायो जुदि इसोरा जुदि राजाखौ जुदि सायख'आब्ला गावनि गोसो बायदि नोङो राजा जानो हाया इसोरा जुदि दैदेनगिरि फसङाब्ला गाव दुगा थुला जायोब्ला गाबोननो जुदि इसोरा बोख्लायोब्ला नोंनियाव थाखा फैसा पावार थाब्लाबो नों देरहानो हाया जोङो नायगोन दिनैनि टीमखौ होखानाय बायदियै माथाइनि लिरनाय चैप्टार 19 verse 26 दिनै जिसुआ बुंदों जुदि जोङो मानसिनि बोलोजों मानसिनि गियानजों जोङो मावफुंनो हायाब्लाबो इसोरनियाव जुदि जों भरोसा खालामोब्ला इसोरनियाव जुदि जों फोथायोब्ला इसोरनि दयाया जुदि सासे व्यक्तिनि सायाव फैयोब्ला बे व्यक्तिनि थाखाय गासैबो संसारनि नोजोराव जाथावै असम्भबा गासैबो सम्भब अगर आप प्रभु को विश्वास करता है अगर परमेश्वर आपका साथ होके काम करता है मतलब इंसान का नजर में जो भी असंभव है वो परमेश्वर के लिए हर एक चीज संभव हो सकता है हालेलुया इसलिए आज इस प्रोग्राम में मेरा जो टॉपिक है ये जो इंसान के लिए असंभव है वो प्रभु के लिए संभव है जाया मानसिनि थाखाय जाथावा बियो इसोरनि थाखाय जाथावगौ दिनै जों इसोरनि मानसिफोरा बेखौनो मिन्थिनो नांगौ बेखौनो जोङो बुजिनो नांगौ जों जुदि इसोरनियाव फोथायोब्ला इसोरनियाव जुदि जों आरज खालामोब्ला गासैबो असम्भबा दिनै सम्भब जानो हायो दिनै जों बाइबेलनि हिस्टरिखौ नायगोन नम्बर 1 when God's people unitedly obey his command then impossible with men become possible with God जेब्ला जों इसोरनि मानसिफोरा खौसे गोसो लानानै मोनसे फोथायनाय लानानै आत्मायाव खौसे जानानै जेब्ला इसोरनियाव मानिनायजों थाबायो बेयाव जाया मानसिनि नोजोराव असम्भव बे गासैबो सम्भब जानो हागौ हालेलुया जेब्ला जोङो नायगोन जशुआ चैप्टार 6 verse 2 to 5 आरो 20 आव जेब्ला जशुआखौ इसोरा बुंबाय जे जाय देशखौ आङो नोंसोरनो होनो नागिरदों बे देशखौ नोङो नोंनि सिपाहिफोरखौ नोंनि मानसिफोरखौ लानानै बेखौ नोंसोरो लाहैदो जेब्ला बे देशखौ इसोरा होनाय देशखौ लानो थाखाय जशुआ गावनि दोलोखौ लानानै फैयो अब्ला मोनसे गिदिर समस्या फैदोंमोन आरो बे समस्याया जाहैबाय जेरिको नोगोरा गासै गिदिर गिदिर वालजों दिनै होनानै दोननाय आरो जेरिको नोगोराव थानाय सिपाहिफोरा सान्थ्रिफोरा जाहैबाय बोलोगोरा बिसोरो आरो जायनि जाहोनाव जशुआ आरो जशुआनि मानसिफोर बा इसोरनि मानसिफोरा बे देशखौ कब्जा खालामनायनि थाखाय बे देशखौ लानायनि थाखाय असम्भब बिसोरो जाहैबाय बे वालखौ गावनि हाथियारजों गावनि बोलोजों देफायनो हाया नाथाय इसोरा बुंदों जशुआखौ आरो जशुआनि मानसिफोरखौ नोंसोरो बे जेरिको वालखौ गिदिंबाय था जेब्ला गिदिङै गिदिङै 6 दिन जागोन आरो 7 दिनाव 7 बार जेब्ला गिदिंगोन अब्ला बे वालखौ 7 बार जानाय लोगो लोगो जेब्ला पुरुहितफोरा फेम्फा सुगोन अब्ला बे वाला गावनो गाव हारसिंनो सिरिगोन होननानै हालेलुया दिनै इसोरनि बोसोनखौ जों जेब्ला नायगोन इसोरनि मानसिफोरा जेब्ला देशखौ बा रायजोखौ इसोरा होगोन होननानै रदायखादों आरो जेरैबायदि रदायखानाय बायदि जेब्ला इसोरनि मानसिफोरनो होदों अब्ला बे समाव इसोरनि मानसिफोरनि सिगाङाव इसोरनि दासफोरनि सिगाङाव इसोरनि जातिफोरनि सिगाङाव गिदिर गिदिर वालफोर थाब्लाबो जेब्ला बिथांमोना इसोरनि बोसोनखौ मानिनानै सोलियो अब्ला गासै सोमोनांथावा जाथावैया दिनै इसोरनि बोलोजों जाथावगौ जायो हालेलुया दिनै आं बेखौनो बुंनो नागिरदों बेयाव गोबां गुबुन गुबुन रोखोमनि मानसिफोर दङ आरो जों जुदि जोंनि बडलेण्डआव जोंनि देशआव बा जोंनि जायगायाव जुदि जोङो शान्तिखौ बा मोजां मोनसे शासन खालामनायखौ जुदि जोङो नागिरोब्ला बोसोनखौ मानिनानै दिनै सोलिनो नांगोन हालेलुया जेब्ला जों इसोरनि बोसोनखौ खौसे गोसो लानानै इसोरा जेरैबायदि बाइबेलनि बोसोनाव बुंदों बेफोरबायदि जेब्ला जों मानिनानै सोलिगोन आरो बेफोरबायदि जों जेब्ला मावगोन जोंनि सिगाङाव गिदिर गिदिर वालफोर थाब्लाबो बे गासै वाला जाहैबाय गासैबो बायफ्लेलांगोन आरो जोंनि मानसिफोरा देरहासारनायखौ जोङो दिनै मोनगोन हालेलुया दिनै बे प्रग्रामा जाहैबाय बडलेण्डनि भिक्टरिनि थाखाय देरहासार जानायनि थाखाय लिडारफोरनि थाखाय दिनै प्रेयार खालामनो थाखाय अर्गानाइज खालामदों आं बेखौनो खावलायो दिनै जोंनि मानसिफोरा दिनै आत्मायाव जोङो खौसे जानानै जेब्ला जोङो इसोरनि बोसोनखौ मानिगोन जेरैबायदि जशुआया आरो गावनि
मानसिफोरखौ लिडारफोरखौ लानानै इसोरनि बोसोनखौ मानिनानै जेरिको वालनि सोरगिदिं गिदिंनानै जेब्ला इसोरनि हुकुम बायदि थाबायो अब्ला बे समाव जेसेबां गिदिर वाला लुजादोंमोनब्लाबो बे वाला जाहैबाय संहार जानानै जाय रायजोखौ दिनै इसोरा होनो थाखाय थाम थिम खालामदों रदायखादों बे रायजोखौ दिनै इसोरा गावनि मानसिफोरनो होदों हालेलुया प्रेज द लर्ड बेनिखायनो जों जाहैबाय नाम्बार 1 जाहैबाय when God's people unitedly obey his command then impossible with man become possible with God जेब्ला जोङो इसोरनि मानसिफोरा खौसे गोसो लानानै इसोरनियाव गाबज्रिगोन बा इसोरनियाव जोङो आरज खालामगोन बा इसोरनि बोसोनखौ जोङो मानिनानै थाबायगोन जायखौ जोङो थांखि लागोन बेयावनो इसोरा जोंनि जानानै खामानि मावगोन हालेलुया प्रेज द लर्ड दिनै आं बेखौनो खावलायो दिनै बे एडेनबारि एसोसिएशननि जेसेबां मण्डलीफोर दङ जुदि बे मण्डलीनि गासै लिडारफोरा गासै बिश्वासीफोरा जुदि दिनै आत्मायाव खौसे जानानै इसोरनि बोसोनखौ जुदि खौसे जानानै मानिलाङोब्ला जेसेबां गिदिर सैताना बाउन्डारि होआ मानो जेसेबां सुथुरफोरा दिनै होबथानो नागिरा मानो नाथाय गासैबो नोंथांमोननि सिगाङाव संहार जानानै नोंथांमोना जाहैबाय देरहासारनायखौ मोनगोन हालेलुया प्रेज द लर्ड दिनै जोंनि सिगां जों दिनै इसोरनि मानसिफोरा दावहा नांबोदों इसोरनि बोसोनखौ मानिबोदों आरो जायनि जाहोनाव बिथांमोना देरहासारनायखौ मोनदों आरो बिथांमोननि आगाननो जोंबो जुदि थाबायोबा दिनै जोंनि मिशना जोंनि मण्डलीफोरा जोंनि देशा जोंनि एरियाया जाहैबाय देरहासारनायखौ जोङो मोनगोन हालेलुया प्रेज द लर्ड जों जेब्ला खौसे जानानै इसोरनि बोसोनखौ मानिगोन गासै इम्पसिबोला पसिबोल जागोन नाम्बार 1 गोसोआव लाखि दिनै आं बेखौनो हास्थायो दिनै बे मोनसे जोंनि देशआव बा जोंनि जायगायाव एरियायाव मोनसे दोहौआ सोलिगासिनो आरो जाय दोहौआ सोलिनायनि थाखाय दिनै गुबुन गुबुन स्टेटफोराव जोङो नुयो गंसे मण्डलीयावनो बेलेग बेलेग पार्टी जानानै गावजों गावनो कलनियाव हाबलायलायनो हाया बे उमुकनि पार्टी बुलायलायगोन जायनि जाहोनाव पलिटिकेल मोनसे एटमस्फियारखौ लानानैनो गिर्जे गावलायलायनायफोरखौ जोङो नागालेण्डआव नुदों आरो बिनि थाखायनो आं दिनै खावलायो दिनै जोंनि मानसिफोरा आज हम लोग का आदमी लोग ये नहीं होना है कि जो दूसरा जगह में होता है कि एक मंडली में क्या होता है कि पास्टर कोई किसी को सपोर्ट करता है लीडर कोई किसी को सपोर्ट करता है जिसका वजह से मंडली टूट जाता है मंडली अलग अलग होता है लेकिन आज हम लोग शांति को चाहिए मतलब हम लोग वचन में एकता होना जरूरी है हालेलुया परमेश्वर का इच्छा कोई खोजना जरूरी है आपका इच्छा से नहीं होगा मेरा इच्छा से नहीं होगा लेकिन प्रभु का इच्छा हमारा देश में हमारा जगह में हमारा गांव में हमारा मंडली में होना जरूरी है हालेलुया प्रेज द लॉर्ड 2 नंबर पॉइंटआव जोङो थांनि when God's people unitedly fast and pray then impossible with men become possible जेब्ला इसोरनि मानसिफोरा आत्मायाव खौसे जानानै जेब्ला बिसोरो फास्टिं आरो आरज खालामो गासै इम्पसिबोला जाहैबाय पसिबोल जायो जाया मानसिनि बोलोजों जाथावा बे जाहैबाय इसोरनि दयानि जुगै गासैबो जाथावगौ जायो दिनै जोंनि बिश्वासीफोरा दिनै इसोरखौ फोथायग्रा इसोरनि मानसिफोरा इसोरनि नखरफोरा दिनै बे सिचुएसननि थाखाय शान्तिनि थाखाय एरियानि थाखाय दिनै खौसे गोसो लानानै जुदि फास्टिं प्रेयार जुदि इसोरनियाव आरज खालामोब्ला दिनै इसोरा जाहैबाय इम्पसिबल जाथावैखौबो बियो जाहैबाय जाथावगौ खालामनो हाग्रा इसोर बियो हालेलुया जेब्ला जोङो बाइबेलनि बोसोनखौ नायगोन एस्टार चैप्टार 4 भार्स 16 जेब्ला एस्टारनि समाव जिविसफोरखौ राजाया साइन खालामनानै होनोसैमोन गासै इहुदिफोरखौ बुथारजोबनोसै आरो जायनि जाहोनाव रानियाबो इहुदि जानायखाय नों रानि जामालाय मा जानो नोंबोथ' इहुदिसो नोंबो बुथारजागोन वान्स राजाया साइन खालामनाय लोगोसेनो माब्लाबाबो उइथड्र जाया वान्स राजाया अर्डारखौ होबाय जेब्ला राजानि समाव एस्टार रानिनि समाव आरो बे समाव मर्देखाय एस्टार रानिनि बिमाया फैनानै बुंदों नों सानदों नामा राजानि मेहेलाव थानानै नोङो गावखौ रानि साननानै नोंदि बासिगोन नों गोसोखां नोंबोदि सासे इहुदिसो जायनि जाहोनाव एस्टारा बेयो बुंदों आं नस्त जायोब्ला जागोन नाथाय आंबो दिनै सानथाम जाया लोङा फास्टिं खालामगोन आरो आंनि मानसिफोरखौबो जिब जुनार गासैखौबो फास्टिं आरो प्रेयार थाहो आंनि थाखाय आं राजाजों एप्रोच खालामगोन आरो गासै साइन खालामनायखौ गासै अर्डारखौ आङो चेन्ज खालामनो नाजागोन इसोरा जाहाथे आंखौ सहाय खालामो बेनिखायनो फास्टिं प्रेयार आंनि थाखाय था होननानै बुंदों एस्टार रानिया जेब्ला फास्टिं प्रेयार सानथाम थायो अब्ला रानिया जेब्ला राजानियाव एप्रोच खालामो अब्ला गासै इसोरनि मानसिफोरनि थाखाय खैफोद सुजुनाय सैतानिक प्लानिं माखासे लिडारफोरनि प्लान परिकल्पनाया फैमाल जानानै आरो इसोरनि मानसिफोरा बे गुबुन देशआवब्लाबो
बासायजानायखौ दिनै मोनदों हालेलुया दिनै जों इसोरनि मानसिफोरा आत्मायाव फास्टिं प्रेयाराव आर'जाव जोङो खौसे जानानै जेब्ला देशनि थाखाय लिडारफोरनि थाखाय रायजोनि थाखाय जों जेब्ला आर'ज खालामगोन अब्ला राजा महाराजानि सियाराबो हिलियो हालेलुया प्रेज द लर्ड बुजिदोंना बुजियाखै दिनै बेनिखायनो जोङो बेखौसो मिथिनांगौ आंनि साबजानाय बायदि लिडारखौ आंनो नाङा मानसिनि साबजानाय बायदि लिडारखौ नाङा नाथाय जायहा इसोरजों सायख'जानाय जायहा गासै मानसिनि थाखाय गासै एरियानि थाखाय गासै समाजनि थाखाय जाहाथे साबसिना जागोन बेखौ इसोरासो मिन्थिगौ हालेलुया दिनै जों इसोरनि मानसिफोर जानायखाय गोथां इसोरनि जों बिसाफोर जानायखाय दिनै जोंहा एखथियार दङ सोरगोआव जिरायनानै बे पृथिबीखौ सासन खालामग्रा इसोरनियाव जों इसोरनि मानसिफोरा जेब्ला उदै बासिनाय आरो आर'ज खालामगोन अब्ला इसोरा जेबे बिनि बिसाफोरनि बिनायखौ खोनासंनानै बियो देशखौ सोलायहोनो हाग्रा इसोर बियो अर्डारखौ चेन्ज खालामनो हाग्रा इसोर बियो हालेलुया प्रेज द लर्ड साननो हागौ बेलाय बोरैथो जाथावगौ होननानै मोनसे बाथ्राखौ बुंनो नागिरदों आङो सासे प्रेसिडेन्ट दङमोन ब्राजिलनि प्रेसिडेन्टमोन तानक्रेन्ड' निभ्स आरो बेखौ जाहैबाय पाब्लिकानो इलेक्ट खालामनानै बे देरहादों आरो प्रेसिडेन्ट जागोन आरो बे समाव इलेक्शननि समाव बियो ओरैबायदि भाषण होदो जुदि इसोरा फैनानै आंनि अपोजिटआव इलेक्शन गेलेब्लाबो इसोराबो आंखौ प्रेसिडेन्ट जागोननिफ्राय बोखारनो हाया होननानै ओरैबायदि दादाजों डायलग मारिदों बियो इसोरा फैनानै आंनि जेङा इलेक्शन गेलेब्लाबो आंजों कन्टेस्ट खालामब्लाबो इसोराबो आंखौ प्रेसिडेन्टशिप जानायनिफ्राय आंखौ बोखारनो हाया होननानै ओरैबायदि इसोरखौ बियो मक खालामदों ओरैबायदि इसोरखौ बियो इनसाल्ट खालामदों जायनि जानाव इसोरनि मानसिफोरा दुखु मोननानै इसोरनियाव जेब्ला आर'ज खालामबाय इसोरा खोनासंनानै बे मानसिया गाबोन बायदि अभारटेकिं दिनै बायदियावनो हार्ट एटेक जानानै थैदों जायनि जानाव बे प्रेसिडेन्ट जानो मोनाखै बियो देरहादों इलेक्शनावबो गासैबो सापर्ट खालामदों मेजरिटी बियो भट लानानै देरहादों नाथाय जायनि जानाव सोरजिगिरि इसोर बाइबेलनि इसोरखौ दिनै इनसाल्ट खालामनायनि थाखाय बियो अभारटेकिंनि समाव बियो अभारटेकिं लानो मोनाखिसै बियो जायनि जानाव बियो हार्ट एटेक जानानै थैदों गुगल खालामनानै सार्च खालामनो हागोन हालेलुया दिनै संसारनि इतिहासाबो जारिमिनाबो दिनै बेखौनो फोरमायो आरो दिनै बाइबेलनि जारिमिनाबो दिनै बेखौनो फोरमायो जुदि इसोरा जुदि राजाखौ जुदि सायख'आब्ला गावनि गोसो बायदि नोङो राजा जानो हाया इसोरा जुदि दैदेनगिरि फसङाब्ला गाव दुगा थुला जायोब्ला गाबोननो जुदि इसोरा बोख्लायोब्ला नोंनियाव थाखा फैसा पावार थाब्लाबो नों देरहानो हाया हालेलुया बिनि थाखायनो जोंनि मानसिफोरा मिथिनांगौ जाहाथे जाय मानसिखौ इसोरा हामजायो बेफोरबायदि मानसिया जाहाथे जोंनि देशनि जोंनि एरियानि दैदेनगिरि जायो हालेलुया दिनै नोंथांमोना साननो हागौ बेलाय बबे पार्टिनि होननानै है आं जाहैबाय जिसुनि पार्टिसो आं बिजेपि बर'लेण्ड जिसु पार्टिसो भारतीय जनता पार्टिनि नङा आङो खिन्थु बर'लेण्ड जिसु पार्टि हालेलुया प्रेज द लर्ड पान्जाबी हालेलुया खेबसे 1 2 3 आरो खेबसेबाव बुजिदों दा बाथ्राखौ दिनै जोंनि मानसिफोरा जाहैबाय आत्मायाव खौसे जानानै मोजां दैदेनगिरि मोजां लिडार मोजां गामिखौ बेंग्रा समाजखौ बेंग्रा एरियाखौ बेंग्रा जाहाथे इसोरा सायख'नानै होयो आरो गासै जाथि माहारिनि थाखाय जाहाथे मोजांखौ लाबोयो आरो मानसिनि गेजेराव जाहाथे एना-एनि बिभाजनखौ जाहाथे बोखारो जाहाथे बेफोरबायदि लिडारखौ जाहाथे इसोरा फसङो बिनि थाखाय दिनै नोंथां आरो आं दिनैहा राइट दङ इसोरनियाव आर'ज खालामनायनि हालेलुया प्रेज द लर्ड नाम्बार 3 when righteous men pray to God then impossible with men become possible with God जेब्ला धोरोमिया मानसिफोरा इसोरनियाव आर'ज खालामो गासै असम्भबा मानसिनि गेजेराव बे गासैबो सम्भब जायो जोङो जेब्ला नायगोन बाइबेलनि बोसोनखौ जाकबनि लिरनाय चैप्टार 5 verse 17 आज परमेश्वर का वचन ये कह रहा है कि एलाइजा आपका जैसा एक साधारण व्यक्ति था लेकिन वो पूरा दिल से मन से तन से उसने स्वर्ग का खुदा से प्रार्थना किया और उसी समय स्वर्ग का खुदा ने आंसर दिया 3 साल 6 महीना बारिश ना आओ बोल के प्रार्थना किया और वो समय बारिश नहीं आया हालेलुया दिनै एलाइजाया नों बायदि आरो आं बायदि सासे साधारण व्यक्तिसोमोन होनदों दिनै नों आरो आंहा सिनसियार गोसो लानानै सैथो गोसो लानानै जुदि इसोरनियाव आर'ज खालामोब्ला दिनै बे इसोरा जेरैबायदि एलाइजानि आर'जनि फिननायखौ होदों दिनै जों साफ्रोमनिबो आर'जनि फिननायखौ बे इसोरा दिनै होगोन हालेलुया बेनिखायनो जों मिन्थिनांगौ दिनै बे इसोरा जाहैबाय बोथोरखौ कन्ट्रल खालामग्रा इसोर बियो दिनै आं 2026 निफ्राय एक्चुअली आं पाब्लिकलि प्रग्रामाव ओंखारदों
नङाबा आं बिनि सिगाङाव पाब्लिकलि प्रग्रामाव ओंखाराखै जेसेबांनोखि आं प्रग्राम खालामदों दिनै आङो मिन्थिगौ जाय इसोरा दिनै बे बोथोरखौ सोरजिदों बे इसोरखौनो आङो दिनै गाबज्रियो नोंथांमोनाबो फोथायो आरो बे इसोरनियाव जेब्ला आरज खालामो अखा हानांगौ प्रग्रामा केन्सेल जानांगौ बायदिब्लाबो दिनै प्रग्रामखौ दिनै इसोरा जाफुंहोयो हालेलुया दिनैनि समखौबो इसोरासो होदों बे जाहैबाय गुगलाव दिनै अखा गैया अखा दंनि बाथ्रा गैया बे जाहैबाय जोंनि सोरजिगिरि इसोर बियो दिनैनि समखौ बेफोरबायदि सान्दुं गैयालाबासिनो सान्थियै साफ्रोमबो इसोरनि मानसिखौ जिरायहोनानै बड'लेण्डनि थाखाय गावनि देशनि थाखाय एरियानि थाखाय आरज खालामनो खाबु होनाया जाहैबाय बे इसोरसो बियो हालेलुया प्रेज द लर्ड बेनिखायनो जोङो मिन्थिनो नांगौ जेब्ला जोङो सिनसियार गोसो लाना सैथो गोसो लानानै इसोरनियाव आरज खालामो अब्ला बोथोरानो चेन्ज जायोनो राजा महाराजानि कुर्सिफोराबो हिलिलाङोनो हालेलुया आरो जायहा इसोरजों सायख'जानाय बेफोरबायदिया देशखौ एरियाखौ सासन खालामदों मानो होनब्ला जों जेब्ला बाइबेलनि हिस्टरिखौ नायगोन जेब्ला इसोरजों सायख'जानाय राजा महाराजाफोरा इसोरखौ मानिनानै इसोरजों सायख'जानानै जेब्ला इसोरनि उल्था मावो अब्ला बिसोरनि राजानि समाबो गुसुं जायो दिनै जाय राजा महाराजाफोरा इसोरजोंनो फसंजादों आरो जेब्ला बिसोरो इसोरनि जेङा मावबाय अब्ला बिसोरनि समा गुसुं जायो बिसोरनि आयुफोराबो गुसुं जायो बिसोरनि दैदेननाया दिनै गुसुं जायो होननानै बाइबेलाव लिरनाय दङ बेनिखायनो जोङो आरज खालामनो नांगौ हालेलुया जाहाथे राइट मानसिया जाहाथे देशखौ सालायो आरो राइट मानसिया जाहाथे सासन खालामब्ला बयबो सान्थि गासै धोरोमनि मानसिफोरा पिसफुलि जाहाथे थानो हायो जों बिनि थाखायसो आरज खालामनो नांगौ जाहाथे राइट मानसिया जाहाथे जोंनि दैदेनगिरि जायो मानो होनब्ला नोंथांनि जिबनाव आरो आंनि जिबनाव एखथियारखौ होदों बोथोरानो दिनै कन्ट्रल जायोब्ला हालेलुया दिनै सागोरानो जुदि इसोरनि दासा लावथिजों बुनाय लोगो लोगो जुदि मोननै बाहागो जायोब्ला दिनै बे सेम इसोरा जाहैबाय मैया जेरैमोन दिनैबो एखे आरो फैबाय थानाय समावबो एखे होनदों इब्रायारि लिरनाय चैप्टार 13 नि भार्स 8 आव जीसस क्राइस्ट इज सेम yesterday today and forever यीशु मसीह गया काल आज और आने वाला समय युग ना युग वो हमेशा एक ही रहता है हालेलुया वो कभी बदलता नहीं है जो खुदा को मोसेस ने पुकारा वो खुदा को अभी हम भी पुकार रहा है हालेलुया प्रेज द लर्ड फैसाजों बिनायखौथ' खोनासंनाय नङा दे इसोरा हालेलुया प्रेज द लर्ड फैसानि सक्तिजों बिनायखौ खोनासंनाय नङा बा माबा मोनसे नोङो संसारनि मुवानि बोलोनि सक्तिजों बिनायखौ इसोरा खोनासंनाय नङा नाथाय पबित्र आत्मानि सक्तिखौ लानानै बियोब्ला इसोरा खोनासंगोन हालेलुया दिनै बेनिखायनो जों साफ्रोमबो पबित्र आत्मानि सक्तिखौ लानानै इसोरनियाव बिनांगौ जाहाथे इसोरा जाहैबाय परिस्थितिखौ सोलायहोनो हायो हालेलुया प्रेज द लर्ड नेक्स्ट नम्बर 4 when God's people pray the prison open जेब्ला इसोरनि मानसिफोरा खौसे जानानै जेब्ला आरज खालामो अब्ला जेलखानानि बन्दोनाबो गेवोनो जेब्ला जोङो फरायगोन बाइबेलनि बोसोनखौ थोनहरजानाय चैप्टार 12 भार्स 5 to 8 पिटारखौ इसोरनि बोसोनखौ प्रसार खालामनायनि जेलखानायाव सोनानै दोनदों आरो जेब्ला मण्डलियारिफोरा नाय जिसुनि सेला नङा दै पिटारा जिसुनि थोनहरजानाय नाथाय बिश्वासीफोरा पिटारनि थाखाय हरसे मानि जेब्ला आरज खालामो अब्ला जेलखाना बे लहाजों थाला मारिनायानो दिनै सोरगोनिफ्राय स्ट्राइक खालामनानै सोरगोनिफ्राय सोरगोदूतआ फैनानै बे जेलखानाखौ खेवनानै पिटार बायदि मानसिखौ उदांस्रि खालामनानै जाय जायगायाव इसोरनि बिश्वासीफोरा आरज खालामदों बे जायगासिम लांदों जेब्ला इसोरनि मानसिफोरा धोरोमिया मानसिफोरा जेब्ला एरियानि थाखाय देशनि थाखाय जाथिनि थाखाय जेब्ला आरज खालामगोन गासै खोमसिनि बन्दोना सैताननि बन्दोना उदांस्रि जानानै गासै मानसिफोरा स्वाधीनताखौ मोननो हायो दिनै हालेलुया प्रेज द लॉर्ड आज अगर हम प्रभु का लोग एक ही साथ में अगर प्रार्थना करेंगे या में शैतान का अंधकार का शक्ति हो या दुष्ट का शक्ति हो हर एक बंधन से आजादी हो सकता है जब हम लोग एक ही साथ में प्रभु से प्रार्थना करेगा हालेलुया प्रेज द लॉर्ड जेब्ला बिश्वासीफोरा मोनसे गोसो जानानै पिटारनि थाखाय आरज खालामदों पिटारखौ जेलखानायाव दोनदोंमोनब्लाबो बिनिफ्राय बिखौ उदांस्रि खालामनानै बिखौ लाबोदों आरो बियो स्वाधीनता मोनदों दिनै नोंथांनि जिबनाव नोंथांनि नखराव नोंथांनि लाइफआव जुदि सैताननि माबा मोनसे बन्धन दङबा माबा मोनसे जेनेबा खोमसिनि बन्धनफोर दङबा माबा मोनसे समाजनि बन्धन दङब्ला माबा मोनसे जेनेबा पलिटिकेल बन्धनफोर दङब्ला माबा मोनसे शासन खालामनायनि बन्धनफोर दङब्ला बे बन्धनखौ जेब्ला इसोरनि मानसिफोरा आरज खालामगोन बिखौ सोरगोनि इसोरा बोखारनानै होगोन हालेलुया गावनि सोरगोनि दूतफोरखौ दैथायहरनानै बियो गावसोरनि इसोरनि मानसिनि जेंना जानानै दावहा नांगोन बेनिखायनो जों खौसे गोसो जानानै इसोरनियाव आरज खालामनो नांगौ जेब्ला इसोरनि मानसिफोरा गावस्रालायो बेयाव इसोरा आशीर्बाद होआ हालेलुया
जेब्ला इसोरनि मानसिफोरा आत्मायाव खौसे गैया मोनसे पेन्डेलावनो दङ गंसे गिर्जायावनो दङ मोनसे एसोसिएशनावनो दङ नाथाय आत्मायाव जुदि खौसेथि गैयाब्ला इसोरा बे एसोसिएशनखौ बे मण्डलीखौ आरो बे नखरखौ बे फेमिलिखौ बोर होआ बिनिखायनो जों इसोरनियाव आत्मायाव खौसे जानो नांगौ जेब्ला जोङो बाइबेलनि बोसोनखौ नायगोन गीतफोरनि लिरनाय 133 फोरबोआनो बेयाव अरायनिबो थाखाय होयोनो जब हम लोग विश्वासी लोग भाई बहन लोग एक ही साथ में आत्मा में रहता है उसी समय स्वर्ग का खुदा वो हमेशा सदा सर्वदा के लिए आशीष रिलीज करता है दिनै जेब्ला जोङो बिदा फंबायफोरा इसोरखौ फोथायग्रा मानसिफोरा गंसे नखरा जुदि आशीर्बाद नांगौब्ला फोथायनायाव इसोरनियाव खौसे जानांगोन हालेलुया जानाय लोंनाय गाननाय जोमनाय सलिनाया गुबुन गुबुनब्लाबो आत्मायाव जोङो खौसे जानांगोन मण्डलीयाव गुबुन गुबुन रोखोमनि मानसिफोर थाब्लाबो दिनै जों साफ्रोमबो फोथायनायाव खौसे जानांगोन अब्ला बे मण्डलीखौ इसोरा आशीर्बाद होयो एसोसिएशनाव गुबुन गुबुन रोखोमनि मानसिफोर थाब्लाबो थाखोनि मानसिफोर थाब्लाबो अलग अलग आदमी लोग होने से भी हम लोग आत्मा में यूनिटी होना पड़ेगा तब परमेश्वर स्वर्ग का परमेश्वर आशीष देता है हालेलुया प्रेज द लॉर्ड दिनै आं बिनिखायनो बुंनो नागिरदों जेब्ला इसोरनि मानसिफोरा खौसे जानानै इसोरनि बोसोनखौ मानिनानै सोलिगोन बेयावनो इसोरा जाहैबाय जेरिख' बायदि गिदिर वाला जोंनि सिगाङाव गसंथाया मानो गासैबो जोंनि थाखाय समान जागोन जोंनि जेंना जोंनि इसोरखौ फोथायग्रा जाथि माहारिनि जेंना जेसेबांनोखि कानुन आयेन लाबोआ मानो जों जेब्ला इसोरनियाव खौसे जानानै जेब्ला जोङो फास्टिं आरो आरज खालामगोन अब्ला गासैबो कानुनाबो बोखार जागोन हालेलुया आरो गासै जायगायावनो सान्थिया फैगोन नाथाय आत्मायाव इसोरनियाव खौसे जानानै इसोरनियाव आरज खालामनो गोसो दंना गैया बेसो कुइसना हालेलुया प्रेज द लर्ड जेब्ला धोरोमिया मानसिफोरा इसोरनियाव आरज खालामगोन आरो बेयाव जाहैबाय शक्ति दङ बोलो दङ बोथोरखौनो जुदि थाबथा होनो हायोब्ला दिनै गासै परिस्थितिखौ जाहैबाय इसोरा जाहैबाय चेन्ज खालामनो हायो जेब्ला धोरोमिया मानसिफोरा बिश्वासिफोरा जेब्ला आरज खालामो जेल खाना बायदि बन्दोनाबो जाहैबाय उदांस्रि जायो दिनै नोंथांनि जिबनाव नोंथांनि नखराव नोंथांनि गामियाव जेरावखि समाजनि बन्धन पलिटिकल बन्धन बा फाइनान्सियेल बन्धनानो जाया मानो बा एडुकेशननि मोनसे बान्दोआनो जाया मानो बा मोनसे थाखा फैसानि बान्दोआनो जाया मानो बा आत्मानि बारायनायनि मोनसे बान्दोआनो जाया मानो जेब्ला इसोरनि मानसिफोरा आरज खालामगोन अब्ला बे बान्दोआ गासैबो गुब्रुलांजोबगोन हालेलुया अब्ला मानसिफोरा सोलायनाय फैगोन अब्ला मानसिफोरनि जिबना चेन्ज जागोन बिनिखायनो धोरोमियाफोरनि बिनायाव शक्ति दङ बोलो दङ आरो लास्ट पइन्टआ जाहैबाय इसोरनि बिदा फंबायफोरा हर एक अलग अलग जाति होने से भी अलग अलग मंडली अलग अलग गांव का होने से भी हम लोग परमेश्वर का लोग हमेशा एक होना है आत्मा में हालेलुया कोई संथाली बोरो से अलग कर ना पाए कोई आदिवासी को बोरो लोग से अलग कर ना पाए नेपाली को कोई अलग जाति से अलग कर ना पाए हम सभी लोग परमेश्वर का जन है इसलिए आत्मा में एक होना है और हम लोग का जो संबंध है वो खून का रिश्ता से भी गहरा होना है क्योंकि यीशु का लाहू के द्वारा हालेलुया दिनै जिसुनि थैजों जोंनि सोमोन्दोआ जोंनि रिलेशनशिपआ स्ट्रं जानांगौ आरो जेब्ला जों खौसे थागोन अब्लासो इसोरा जोंखौ बोर होगोन जि जायगायाव खौसेथि गैया जि जायगायाव गोरोबलायनाय गैया जि जायगायाव इसोरनियाव खौसे जानानै आरज खालामा बेयाव बे जायगायाव बे मण्डलीयाव बे एरियायाव जाहैबाय इसोराबो खामानि मावा बिनिखायनो आं खावलायो साफ्रोमबो दिनै आत्मायाव खौसे जानो नांगौ हालेलुया जेब्ला बे आइडियोलॉजीखौ लानानै बे प्रिन्सिपलखौ लानानै जों जेब्ला हादोराव थांनानै थागोन अब्ला जोंनि थाखाय गासै इम्पसिबलआ पसिबल जागोन हालेलुया जेब्ला आं फार्स्ट लोगो मोनजेनदोंमोन बे एसोसिएशनखौ 7 चार्चेस हालेलुया नाथाय दिनै बेसे 14-15 मोर देन 20 आरो फैबाय थानाय दिनाव आरो बारायनो थांगासिनो हालेलुया नाथाय लिडारफोरखौ खावलायो पलिटिकेल दोहौनि थाखाय इसोरनि रायजोआव गावस्रालायनाया फैयोब्ला इसोरा आशीर्बाद होनाय नङा हालेलुया पलिटिकेला जाहैबाय only for 5 years सोरगो रायजोआ जाहैबाय अराय समनि थाखाय हालेलुया बिनिखायनो जोंनि गेजेराव जेब्लायबो जोंनि गल जोंनि प्रिन्सिपाला जोंनि थांखिया सोरगो रायजो हालेलुया जेब्ला जों सोरगो रायजोखौ होसोगोन अब्ला जों जाहैबाय जायगायावबो एरियायावबो हादरावबो जों जाहैबाय जिउआव मोदोमाव गासैबो बिथिङावनो जोङो जाहैबाय डेभेलपमेन्टखौ जोङो लाबोनो हागोन हालेलुया प्रेज द लर्ड